हेलो दोस्तों, नमस्ते, खुलुमबाई। आप सभी को मेरी यूट्यूब चैनल में फिर से स्वागत है। तो दोस्तों, आज मैं जाने वाली हूँ यमुना नदी किनारे कालिंदी कुछ पार्क पे। वहाँ पे बहुत अच्छा व्यू है। तो अब मैं सोच रही हूँ आप सबको दिखाई वहाँ पे जाके। तो वैसे तो दिवाली सब कुछ मतलब पूजा सब खत्म हो चुकी है, तो आज थोड़ा सा बोरिंग सा हो रही हूँ मुझे। तो मैं जा रही हूँ वहाँ पे जाके दिखाती हूँ आप लोगों को भी। और आप लोग एंड तक देखिए, बनाए रखिए मेरी वीडियो, और लाइक शेयर सब्सक्राइब कर लेना। दा नै आं थांनो नागिरलायबाय आरो लोगोफोर, माने दिवालीफोराबो फुजाफ्राबो जोबस्रांजोब्बाय नालाय, बिनिखायनो आं सानबाय मा एसे बेरायनानै फैनोसै, बरिं बायदि मोननायखाय। दा बे दिल्लीनि दैफोरखौबो आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों आरो। दिल्लीयावथ' ओरैनोबा दैफ्रानो बारा गैलाबाया नालाय, बेखायनो आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों आरो। ओरैनोबा बांसिनानो बिल्डिंल' नुयो नालाय। ओमफ्राय बे दैखौ यमुना नदी होनो आरो। ओमफ्राय दा थांबाय थानोसै, नायबाय थादों नोंथांमोना जोबजासिम, आरो गोदानबा साबस्क्राइब शेयर खालामनानै हो। दा थांबाय थानोसै ना मा होनो। तो चलिए फिर। तो दोस्तों, अभी हम कालिंदी कुछ पार्क 9 नंबर गेट पे आ चुकी हूँ। अभी देख लीजिए आप लोग, यहाँ पे बस स्टॉप का भी है और एकदम नज़दीक पार्क। कितनी मज़ा है, कितनी अच्छी है यार। अभी टिकट लेना पड़ेगा मुझे। टिकट ले लेती हूँ। नै दा आं सफैबाय आरो लोगोफोर, माने यमुना पार्क होननायाव। ओमफ्राय दा नै टिकेट लानोसै बेसेबां। यहाँ से टिकट। तो दोस्तों, अभी टिकट ले लिया हूँ मैं। अभी अंदर जाके देख लेती हूँ। लोगोफोर नै दा टिकेटा लाबाय आरो, टिकेटा मोनबाय। दा सिङाव हाबनानै नायसै। सबसे पहले हम ये देखने को मिली है, ये देख लीजिए। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं। ये क्या है, देखती हूँ जाके। दोस्तों, ये आप लोग देख लीजिए, ये क्या चीज से बनाई है। ये गोबर से बनाई हुई है, देख लीजिए आप लोग। और नीचे पानी। मतलब ये पार्क ना फैमिली के साथ बहुत अच्छा टाइम पास कर सकती है। मतलब टाइम पास आराम से बैठ के बच्चों को लेके आराम से खेल सकती है, घूम सकती है। ये पूल भी कितना अच्छा है। तो किस्मत खराब हो गई मेरी, यमुना नदी के किनारे जाने नहीं देती अभी, क्या करूँ। तो वही टाइम पास करना पड़ेगा। दोस्तों, आप लोग देख लीजिए, ये इसे कितना अच्छा पार्क है ना। और इनके नज़दीक एकदम पास में ही इकोलैंड, देख लीजिए, वाटर पार्क। पूल कितने अच्छे हैं। वो पार्क बंद है, वाटर पार्क। अच्छा, नहीं दा वाटर पार्क बंद सोनो आरो, बेनिफ्रायनो एकदम खाथिथारावनो आरो। नै बिबार फुलफोरा नैबे सिगांहाय माबा वाटार। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। सजायोमोननो आरो भाई, नैबेहाय दा बन्द जानानै दं आरो। किस्मतआनो गैया लोगोफोर, आंनिया गासिबो बन्दखौसो लोगो मोनफैबाय नै। माने दा सालायला आरो ना, सिगां सालायोमोन। बेवहाय लाइटबो जोंलाय लायोमोननो आरो।
ओमफ्राय नै बाहायबो दङ नैबे गोसोम सोम माबा मा होनो बेखौ हाजो बायदि नुनाया बियो गोबोरखिनिसो दै मारै मारै बानायदों आंथ' मिथिखानो गोबोरखिनि बानायनायसै आरो झूला भी देखो सेफालि बिबार नै बेथ' ओंख्रिसो जाजायो नै जि मोजांखा बिबारा सिरिजोब्बाय ओ ये तो कुछ खाने को लेके गया चेन लिया इसने देख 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 तो वो सारा उठा के ले गया देखो खाना चिप्स लाई थी लोग खाने के लिए नै दा आङो बेरायनायाव ओमफ्राय जि गिदिर गिदिर दाउआनो जाग्राखौ सेनानै लांदों आरो ओमफ्राय आसुरित जादों आङो दाउखाफ्राबो चिप्स लाबोनायफोरखौनो सेख'नानै जालाय लायो आरो आसुरित आखाइनिफ्रायनो सेख'नानै जालाय लायदों आरो बिराद गिदिर गिदिर दाउफोर सिला बेफोरबायदिबो बिरलायलायो बाहाय जि मोजां पार्कआ मिन्थिबायना लोगोफोर बिराद मोजां ओमफ्राय मा होनो सासे उन्दैनि चिप्स जाग्राखौ सेख'नानै लाना थांदो आरो बेखौ आङो खेबनो हास्लाबासै सेना लांगौबायमोन तो यहाँ पे कौवा जो भी खाने को लाई है एक बच्चे का उसने सेन लेके गई है होता मतलब बहुत अच्छा लगता है ऐसे यमुना नदी भी तो किनारे एकदम नज़दीक है तो ठंडा ठंडा हवा आ रही है कितना अच्छा लग रही है शाम के टाइम और देख लीजिए आप लोग कितना पौधा है छोटा छोटा फूल कितना अच्छा नज़ारा और ओखला बर्ड सेंचुरी का बिल्कुल बिल्डिंग सुपरनोवा ये से कितना अच्छा नज़ारा देख लीजिए दा नैबे आं फैनाय पार्कआव मोनसे जायगायाव बेरायनो माने मेनानो जाहैबाय तो मैं यमुना नदी देखने आई थी अभी बन पड़ा है बताओ अभी किसी को जाने नहीं दे रही है अंदर तो यहाँ से नज़दीक है कितनी अच्छी है मतलब देख लीजिए यहाँ भी कितनी अच्छा मतलब अगर अंदर को जाने देती तो कितना अच्छा मज़ा बहुत आती किसी को जाने नहीं दे रही अभी क्या करूँ मेरा किस्मत ख़राब है दोस्तों लोगोफोर नै दा आङो बे दैयाव थांनो नागिरदोंमोन आरो खाथिथारावनो बिराद मोजां नाङो नालाय ओमफ्राय दा हाबनो होलानो ओमफ्राय दा बन्दसो खालामबाय आरो मानि बेहाय सानै मोजां मोनलायनाय मानसिफ्रा थैखांबायनो आरो नै दाख्लैसो जादों निउसावनो नुबाय जानो हागौ नोंथांमोना निउसाव नायबानो जाबाय मानि कालिन्दिखौ अख्लाबा सेन्चुरिनि माबाखौ ओमफ्राय थैदों आरो बिसोरो मानि सानैबो बाज्रुमनानै बेनिफ्रायनो बे बन्द जानानै दं आरो दा ओंखायनो रावखौबो हाबनो होआखैनो दा मा खालामनो थांफिननांसिगोन ओरैनोबाथ' गोजौनिफ्राय नुहुरो आरो दा हरै खोन्थानोसै नोंथांमोननो थांनोसै तो अभी किस्मत खराब है मेरी क्या करूँ दोस्तों जाना पड़ेगा अच्छा तो है ये पार्क हेलो हेलो क्या नाम है आलिया आलिया दोनों चले चलो कितना मजा है चलो
हेलो क्या नाम है? आशीष। कशिश। अच्छा चलो हम लोग सीट में हो रहा है, बहुत मजा आ रही है। नै दा एसे रायबाय दसे मेंलायलायबाय नालाय बिराद गुवारथार आरो बे जायगायानो उन्दैफोरनि गारिबो दङ बेटारि आरो नै बाहायबो बाहायनो जाग्राबो मोनो आरो माने मा जानो गोसो गासिबो मोनजोबगोनहाय चाउमिन दैयाबो नै माबायदि गिदिंबाय थालायलायो आरो नै जि मोजां अखादों दैया बिराद मोजां आरो बिफां फिला बिराद साइज नुखायो आरो पार्कखौ नै ऐसा लग रहा है ना इस कहीं जंगल पे आ चुकी हूँ मैं ऐसा लग रही है कितना पौधा पेड़ है बहुत अच्छा है बाय। नाम क्या है बता दो कशिश। अच्छा आप लोग यही क्यों हाँ। अच्छा नहीं हम बिहार के बट यहाँ पर रहते हैं अच्छा पे बस चलती है अच्छा वो हम सफर जो बस है ना हमारी है हाँ अच्छा घूमने आई यहाँ हाँ अच्छा चलो ठीक है बाय बाय बाय। तो दोस्तों अभी मैं देख चुकी हूँ अभी जा रही हूँ घर मेरे वीडियो एंड तक देखने के लिए थैंक यू सो मच बहुत धन्यवाद लोगोफोर नै दा आं नायखांबाय आरो कालिन्दी कुचनि पार्कखौ दा थांनोसै दिल्लीनि पार्कमोन आरो बे कालिन्दी कुचमानि दैयाथ' बन्द जाबाय यमुना दैया आरो गेटआ बन्द खालामबाय दा थांनो होआ नालाय आं बावसो थांनो फैदोंमोन आरो ओमफ्राय दा बन्द जाबाय दा दिन्थिनो हायासै आङो दाथ' माला खुलिगोन मिन्थिया आरो मालाबा खुलिबा नोंथांमोननो आं खोन्थाफिननो नाजागोन आरो ओमफ्राय दा थांनोसै तो मेरी वीडियो अंत तक देखने के लिए थैंक यू सो मच बहुत धन्यवाद आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदों होननानै आं आसा खालामबाय लोगोफोर दा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होनबा दा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय